रायजोआव ओंखारगोन रोजा रोजा सरकारि साख्रि रायजोनि रोजा रोजा रोंगौथि गोनां लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब मैया आसाम आयेन आफादनि बाजेट जथुमाव फोसावबाय सरकारा रायजोआव सावस्रि बिफानाव ओंखारगोन रोजा रोजा सरकारि साख्रि लानानै फैबाय बे समनि मोनसे गिदिर रादाब नंगौ बे समाव लानानै फैदों रायजोनि रोजा रोजा सोलोंथाइ गोनां लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गिदिरथार रादाब रायजोआव ओंखारनो थांगासिनो दं रोजा रोजा सरकारि साख्रि मैया एबा थांनाय शुक्रबार खालि आसाम आयेन आफादनि बाजेट जथुमाव फोसावबाय बे मोजां रादाब सावस्रि बिफानाव ओंखारगोन रोजा रोजा सरकारि साख्रि 33,240 मासिनि सरकारि साख्रि ओंखारगोन सावस्रि बिफानाव बे समाव रायजोनि रोजा रोजा रोंगौथि गोनां लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब फोसावबाय हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा मैया एबा थांनाय शुक्रबार खालि आसाम आयेन आफादनि 2022 आरो 2027 नि बाजेटखौ गथायबाय आरो बाजेट गथायनाय लोगो लोगोनो 33,240 सावस्रि बिफाननि लांदां मासि जाना थानायखौ थाबैनो आबुं खालामगोन हादरसा सरकारा नंगौ बे समाव नोंथांमोननो फोरमायगासिनो दं रायजोआव 33,240 सावस्रि बिफाननि मासि लांदां जानानै दं थाबैनो ओंखारगोन लांदां जानानै थानाय सरकारि साख्रिनि मासि सोलोंथाइ गोनां लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब होबाय हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा आसाम बाजेट जथुमाव गिदिर थिरांथा हादरसा सरकारनि आरो सावस्रि बिफानाव बबेयाव बेसेबां लांदां मासि दं बेफोरनि सायाव जों फोरमायगोन आरो बेफोरनो जाबाय 6,814 MBBS डक्टरफोरनि मासि लांदां जानानै दं लोगोसे 8 आयुष डक्टरफोरनि मासि लांदां जानानै दं रायजोआव बेफोर रोंगौथि गोनां लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब मोन 22 हाथाइ डक्टरनि मासि लांदां जानानै दं आरो बेफोरनि अनगायैबो 10,942 स्टाफ नार्सनि मासि लांदां जानानै दं बेफोरबायदिनो रायजोआव सावस्रि बिफाननि थाखाय रोजा रोजा सरकारि साख्रि ओंखारनो थांगासिनो दं आरो बेफोरनि अनगायैबो दंबावो बेफोरनो जाबाय 4,669 फार्मासिस्टनि लांदां मासि जानानै दं लोगोसे 4,669 लेबरेटरि टेकनिशियाननि मासि लांदां जानानै दं बेजों लोगोसे दंबावो मोन 67 रेडियोग्राफारनि लांदां मासि जानानै दं बेजों लोगोसे दं आरो 1,283 AMM नि मासि लांदां जानानै दं आरो 4,625 गाहाय थाखोनि एसिस्टेन्ट पस्ट आरो एकाउन्टिंनि मासिफोरा लांदां जानानै दं आरो मोन 67 ड्रेसारफोरनि लांदां मासि जानानै दं बेफोरनो जादों मोन 33,240 सावस्रि बिफाननि लांदां जाना थानाय मासिफोर रायजोआव ओंखारगोन रोजा रोजा सरकारि साख्रि मैया आसाम आयेन आफादनि बाजेट जथुमाव फोसावबाय सरकारा 33,240 मासिनि सरकारि साख्रि सावस्रि बिफानाव ओंखारगोन।